मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव खौरां गंसे बासआ लामानि हरखाब जाब्रबथाय जानायजों गासै सा 6 फरायसाफोरनि जिउ खहा गंसे स्कुल बासआ हरखाब लामानि जाब्रबथाय जानायजों गासै सा 6 उन्दै फरायसाफोरनि जिउ खहा बे गिख्रंथाव गिलुबालु जाथायानो जादों हिमाचल प्रदेशनि कल'नि जलां मुंनि गामिनि साखाथियाव फरायसालिनि गंसे बासआ हरखाब जाब्रबथाय जानानै हाखराव गलांदों। बे गिख्रंथाव जाथाया 4 जुलाइ खालि एबा दिनै फुंबिलिनि 8:30 रिंगासोआव जादों। मिथिनाय बादिब्ला बे बासआव गासै 40 सा फरायसाफोर दंमोन। जाथाय जानायखौ खोनानाय लोगो लोगो जिल्ला सामलायगिरिनिफ्राय रैखाथि हान्जाया जायगासिम सौहैनाय जायो आरो जखम जानायफोरखौ साखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव लानानै फैनाय जायो। नाथाय बेनि गेजेरावनो सा 6 उन्दै फरायसाफोरा जिउ गोमानाङो। भारत सरकारा बे गिलुबालु जाब्रबथाय जानायखौ गोथौवैनो दुखु फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानांनाय नखरफोरनो नखरसेयाव 2 लाख रां होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जाबाय आरो जखम जानांनाय फरायसाफोरनो साफायाव 50,000 रां होनाय जासिगोन होननानै फोसावबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360